बरायबाय दै बयखौबो आंनि SN26 YouTube चेनेलाव नै फैबावलायबाय दिनैहाय नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ आङो ककिला बाजाराव दङ ककिला बाजारा बहा होननानै बुङोबा नोंथांमोना आं खोन्थायाबा मारै मिथिनो बे खाथि खालानि मानसिफोरासो मिथिगोन नङा होमबा उनाव नायग्रो आदा एस जकिं खुलुमबाय बिश्वनाथ सारियाली डिस्ट्रिक्टआव दै बियो गहपुर सेरावहाय दा आङो गोबावानो जाबाय बेयाव फैनाया नोंथांमोना मोनथिबाय थाखायो अरुणाचल बर्डार नै बेनोसै नै डिभाइड खालामो बे लामायानो बेनो डिभाइड खालामो आरो अरुणाचल आरो आसामखौ नङा होमबा दा औ दा आं आदानिसिम माब्रै सौफैखो बिनि बारै आङो नोंथांमोननो खोन्थाग्रोनि दासम आङो फेसबुकआव बिराद एक्टिभ जानानै दं सालभेसन नार्जारि फेसबुक पेज नोंथांमोना फल' खालामनो दाबाव आं नै स्क्रिनशट होनानै होबाय प्लिज सापर्ट मी बेफोरबायदिनो मोजां मोजां कन्टेन्ट नोंथांमोननि गेजेराव आं लाबोबाय थागोन दा बे फेसबुकनि सेटिंसनि बारै आं जेबो मोनथिया खारन आं इन्ट्रेस्टेड आं गैयामोन बे फेसबुक पेजनि बारैहाय दा आं एसे इन्ट्रेस्ट होनायलाय आरो फेसबुक पेजनिनो गुरु बयखौबो सहाय होग्रा गोबां मानसियानो बिथांखौ फन खालामनानैहाय सोंहरो सहायबो हरो अभार फनबो फोरोंहरो दा बे हिसाबै आं खाथियावनो दं हिसाबै आं मानो लोगो लाया जाखो लोगोथ' लागोन आं निस्सय आदाया आंखौ सिनाया खिन्थु आं सिनायखोमायो आंनि परिचयखौ आं होना लाफैबाय ब्रादारनो दा ब्रादारा आंखौ मिथिबाय लाजिनानै थानो नाङा दै लोगो लानांगौ दा लाजिनानै थानो नाङा रायलायदावबासोलाय आरो सिनायलायगोन दा आदानिफ्राय गोबां बुस्थु आं सोलोंनानै लाबाय फेसबुक सेटिंसखौबो बिथाङा खालामबाय दा आरो मा खालामबावनांगौ दं फेसबुक पेजनि सोमोन्दै फंनैयानो नङालै गोबांखौनो बुंहरखादो दे बिनि थ्रुयै मिन्थिना लाथोंसै बयबो एसे रायजो राजाफ्रा औ रायजो राजाफ्रा खुलुमबाय आं एस जकिं नंगौ जोंना ब्रादारा दासान्दि गहपुरावनो दंफैथ'यो लोगोसे बेजों थांलाय फैलाय खालामबाय थायो नैबे गोबां सम बे बिथाङाबो सम मोनस्लाबा मालाबा दा सम मोनब्लाबो आंबो मालाबा बिजि अब्लाबो दिनै फ्रि टाइम मोननानै हाबफैदों नायदों आङो एक्टिभखौ बियो एक्टिभ जागोन मानो जागोन होनना बुङोब्ला आं नायबानो थाल मोनो मानसिफोरखौ बे फेसबुकाव फैसा जानोबा ना लाजिनाय गिनायफ्रा माने खारजोबथारनांगौ ओरैबायदि बोलो जानांगौ दा आङो नोंनि माखासे भइस नोंनि माखासे बुंनायखौ नायनानै आं जथेस्थ' माने आपग्रेड जागोनखौ नुदों आरो खारन मोनजायैनि सिगां बिराद दुरबल थांबाय थायो जाय मोनजाखांबाथाय बियो खिखौबो दांनानै भिडिअ बानायनो गोसो जायो नंगौ फेसबुकआ जाहैबाय मोनसे ओरैबायदि निसा जेरै ड्राग्स जाग्राफोरा माने ड्राग्स जानानै माने गारनो हाया जायो थिग बेबायदिनो फेसबुकआबो मोनसे ओरैबायदि निसा बेखौ आं लिरनानै होनो हायो नांगौब्ला बियो साननै ओंखाम जायालासिनो थागोन अब्लाबो बे फेसबुक होनायखौ नायालासिनो थानो हानाय नङा थिग बेबायदिनो आरो फैसा मोनजाग्रायाना लाजिनाय गिनाय गासै बिथिंखौनो बे खालामनानै भिडिअ खालामनानै बेयाव माने फैसा खालामनानै जागोन आं बेखौ लिरना होनो हायो फेसबुकनिखौ दै दा बेनिखायनो बिथांनि फल'वार्सफ्रा जुदि आंनि शपिंखौ बुंनायखौ नुदोंब्ला एसेब्लाबो बिथांजोंबो कन्टेक्ट खालाम सोरबा जुदि फैसा मोनजानानै जानो गोनां दङब्ला बा बिराद फेसबुकाव एक्टिभ दंनानै हायाखैब्ला माबा मोनसे जुदि सेटिंनि जा फननि माबा फेसबुकनि माबा मोनसे जुदि एनि प्रब्लेम जुदि कमप्लेन जाना दङब्ला नोंनि जुगिदियैनो आंखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेयावहाय आङो ओरैबायदि माने मदद खालामगोन आंहा बेयाव थाइसेबो आंहा खहा जाया सोरबा मोनजानाया आंनि लाबसो नङा होमबा दिनैसिम आं ओरैबायदि मानसि जाबाय नोंथांमोना नुखादोंबो फेसबुकाव सोरबाया आंखौ होनो माने फेसबुक राजाबो होनो सोरबाया बायदि होनो आरो ना ओंखायनो आं सोरखौबा जाहोनानै मोनजाहोथारनो हाबासो आंनि गोसोआबो साक्सेस माने रंजाखांनाय मोनो आरो आं गुबुन बायदि एसे एनै मावनानै माबा मोनसे खालामनानै मोनजायाखैब्ला आंसो फन हरबावो नोंना जादोंना जायाखै नोंना मोनजादोंना मोनजायाखै नोंना मा जानानै दङ बेबायदि आरोना बेखायनो दिनैसिम आं जेसेबां मावनानै होदों फ्रायाव 90आव नोङो 50%आ मोनजाबाय होननानै आं दिनैनि थारिखआव गावनो बुंना लानो हायो आरो खारन आङो सोर मोनजादों बे भिडिअ बानायखायो नालाय आमुक बानायनानै होनायाव आं मोनजाबाय बे भिडिअ स्क्रिन रेकर्डखौ आं दोनजोबो नालाय बेनिखायनो नों गावबो गाव रोंखायो मालायखौ नाङा नोङो दिनै मोनजादावबानो गाबोन मोनजादावबानो हारसिंनो बे फेसबुकनि खामानिया मा गावनो रोंलाङो माने फार्स्ट समावल' एसे गोनो गोथो जायो आरोना बेनिखायनो हामबायसै जायखिजाया फेसबुकाव बिराद एक्टिभ था फैसा खामाय बै खामायनायजों लोगोसे बेखौबो खामायलांफा सेटिंसफोरखौ एसे बुंहरलाय नोङो मा रुल्सफोर दङ एसे सेटिंसआव माबायदि भिडिअ होनांगौ सेटिंसआव ओरैबायदि जेनेबा जों मालायनि मिउजिक लायो होनबा नङा होमबा दा रिल्सआव हायोबा
मिनिट 13 सेकेन्ड 12 सेकेन्ड 15 सेकेन्ड ल' बेखौल' खालामथार एकदम बियो बिराद गोनां दै yes रिल्स जेब्ला होयो लं भिडिअ माबा नोङो 90 सेकेन्ड 20 सेकेन्ड 30 सेकेन्ड होनो नाङा जेसेबां सर्ट इसेबां मोजां बेयावनो खालाम एकदम नोङो 20 सेकेन्डनिफ्राय गाहायाव फैबाय था बेयावनो मोजां कन्टेन्ट हाबनांगोन 13 सेकेन्डसोआवनो हायो हाजाखायो नांगौबा नों गोलाव बानाय दानस' नों एडिटिं खालामबानो जाबाय मेन बुस्थुआव जोंनि थाखाय एडिटिं दै नंगौ नंगौ एडिटिं गैयाब्ला नों जेसेबांखि नोङो खालामनो नाजा बे जेबो पारफेक्ट जाया माने दा जों बुंनायखौबो नों माखासे जोंबो बुंब्र माबा माबि बुंलायलाङो बेखौबो नों दाननानै एडिट खालामनांगोन आरो लं भिडिअ जेबो नङा दखाननि फैसा हाबदों दां दा लं भिडिअ औ लं भिडिअआव नोङो औ 10 मिनिटनि बारथारनांगोन 3 मिनिटनि बारथारनांगोन 3 मिनिट बारबासो बेयो नोंनि लं भिडिअ गोलैगोन नङाब्ला ना ओरैबो जायो ना ओरैबो जायो ओंखायनो जोंनि थाखाय बे रिल्स आरो लं भिडिअ बे मोननैखौ गोसोआव ला आरो नोङो फट' हिसाबैथ' नों मोनखायो नङा होमबा फट'खौबो आपल'ड होबा फैसा मोनो ने फैसा मोनो नोङो फट'खौ ओरैबायदि मोजां मोनो नोंनि फट'आ भिउ जानांगोन आरो ना ओरैबायदि फैसा हाबो फट'आव आसुरि जागोन नोङो ओमफ्राय आजिखालि सिगांनि बायदि गुड नायनो माबा नायनो बिदि लिरबा फैसा मोनला दे बेफोरखौ माबाफिनना होबाय ने सिगां बेयावबो मोनोमोन माने बिदियावबो मोनोमोन औ पस्ट लिरनायाव पस्ट लिरनायावबो मोनोमोन फाग्लालै थेंक इउ बेखिनियानो आरो आं औ हामबायसै मिथिहोनायनि थाखाय एसे दखानखौहाय देखायनि लोगोफोर ओरैबायदि सेल जायो दखाना समसो होनो हानाय नङा नामा सानदोंमोन आङो सम होबाय थेवबो जाया नै एकदम हलसेल दखान खाथि खालानि दखानफोरा बिथांनाव लांफैजोबोनो बिथांनाव लांनानैनो सोलिजोबो औ ब्रादार औ नै बुजिना लादो बेफोर मा बुस्थु न जोंबो देखायनोसै नायना ला एस शकिं ब्रादारा मा बिजनेस मावो नै बाजै खुलुमबाय बाजै खामानि दे बाजै दे मावबाय था दे माव दे बाजै दे कल्ड ड्रिंक्स गोजा नै माथो ग्लामैनो दंथारो गासैबो दंजोबो ओरै मेगिनिफ्राय लानानै केक हलसेल बाजार दिनावथ' गस्ला मोन हाया होनदां बाजै हाया दा खेबनै जायो नंगौ फ्राइडे ओमफ्राय माबा समबाराव बाजारा फ्राइडेआवबो दङ बेयाव समबाराव जायो ओमफ्राय बैयावहाय माबायाव हाथाय थाङो नालाय फ्राइडेआव बबेयाव हाथाय दंबाव साबमाखौनि खाथियाव हरै दंबाव बेसे गोजान जायो बिनिफ्रायलाय गोजान जाया 2 किल'मिटार 2 किल'मिटार ना गोजान जायो आच्छा नै ओरै नायना लाबावदो नै नै बिनिखौबो फल' खालामना हो दे अनजिमा बसुमतारी फेसबुक पेज दङ मोजां भिडिअ लाबाय थायो जिखुनु आदा आं बांद्राय डिस्टार्ब होबाय थाला आंबो थांनोसै पान्डुदुवायाव जेसेबांखिनि आंखौ हेफाजाब होबाय साबायखरसै आंखौ सिनायना लासिगोन नायबा दे हामबायसै औ बावदोंसो नै नोंना मामोनलाय फेसआ रबिन्द्र मुसाहारि नोंनिनो खोथा मोनसेया माया बेखौ बाजैया सलायो नामा मोननै दं माया बसुमतारी मा मोननै जाखो नामा टाइटेलालाय नोंहा फेसबुक पेजआ माब्रै नामा हिन्जावनिया माया बसुमतारी मुसाहारि दासो बुजिदों आं मानो मोननैखौबो होबाय माया बसुमतारी मुसाहारि थिगैनो दं आंबो फल' खालामसिगोन दे सापर्ट खालामलायदोंलै लोगोफोर जिखुनु आंबो थांनो गोनां दंसै दाबसे जायगायावहाय साबायखरसै आदा एस शकिंनिसिम उसुबिदा मोनदोंमोन गावखौहाय एबा आंखौ माबोरै ब्रादार एस शकिंआ परिचय हैनांगौब्रा सिनायलायफेरा लोगोबो मोनफेरज्लायाखै हयबा बिथाङा बेस्थ' खोमा टाइमबो होनो हागोन ना हाया आं लोगो लाहैयोबा हयबा खहा जागोन नामा समफोरा बेफोरखौ सानदोंमोन आं बाट आं
लोगो लाथारबाय आं गावखौ बिथांनो परिचय होबाय नंगौ बिथाङा आंखौ लोगो मोनफेराखैमोन सिनायामोन आं गावखौ खोन्थानानै लाबाय स' गोसोआ आं गोजोननाय मोनदों बिथाङा बिराद बेस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आङो समखौ होबाय दै बिथाङा मोनसे हलसेल दखान होयो बिराद मानसि फैयो खाथि खालानि दखानदारफोरा बिथांनि दखानावनो लायनानै बेसादफोरखौ लायनानै सोलियो होनब्लाबो माने गोरोन्थि जानाय नङा आरो सम होदों बिथाङा जथेस्थ' बिराद बेस्थ'मोन थेवबो सम होबाय आंनो बेखायनो आं साबसिन गोजोननाय मोनदों थांनायनि फैनायनि नुलांखायोमोन आङो खिन्थु माबोरै लोगो लानो मा पारपसनि थाखाय बेफोरखौ आं सानोमोन दा फेसबुकआव आं एसे एक्टिभ जानानै दङ फेसबुकनि सेटिंसनि बारै आङो मोनथियामोन जेबो ब्रादारा जथेस्थ' हेफाजाब खालामनायखौ जोङो मोनथिनो मोनो ससियेल मिडियानि गेजेरजों बे हिसाबै आङो बिथांनि खाथियाव थानायलाय बिथांखौ लोगो हमबाय स' आंखौहाय बिथाङा हेफाजाब होबाय सेटिंसखौ खालामना होबाय मोजां जाबायनो दा आंनि फेसबुकआ नङाबा एसे लेथ्रामोन स' डेट्स अल माबाफोर हेफाजाब नांगौब्ला कन्टेक्ट खालाम आंखौबो आंबो सहाय होनो हायोब्ला आंबो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन डेट्स अल थेंक इउ